नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आङो थियाटारखौ दोनथ'नानै न'आव फैबाय आरोना ओमफ्राय फैनानै हि सि सुस्रांजोब्बाय ओजों थानायफोरखौ ओमफ्राय खामानि बेस्थ' जाफैबाय बिराद बेखायनो ब्लगखौ बानायनो हायाखै आरोना बिराद गोसोखांदों ज' थानाय नालाय गासै लोगोफोरखौनो मिस खालामदों आरोना ओमफ्राय फैलायबाय जा जस्लिनखौ लानानै टाइम थाङो नङा मा गगा मोन्दों जस्लिना ओमफ्राय मादों आङो दा जों सुबनखाता सकआव जोंनि खाथियावनो आरोना थांना फैनोसै मोनसे खामानि दं आरो न'आव थाबा आं बांसिन दख'ना गानो माने खाथिबा आरोना ओमफ्राय एसे गोजानावबाथाय आउट ड्रेस गानो थांसै दाना आं दसे रिल्स बानायबाय आरोना बाबु आरो मामा फिसायाबो थाबाय आरोनाखि मामा फिसा माबायदि देखायखायो जि खालामो बेखौनो खालामखायो आरोना गान दामबानो मोसायोल' आरो बियो ओरैबायदि गाजाखा दानिफ्रायनो देरबाथ' दंबावोसो आरो ओमफ्राय दा थांसै आरो दा जों मा दांदो रेडि जाबाय मायाबो हेगोन बाबु थांसै दै आं थांसै दै दे बाय बाय हो बाय बाय होआ अ थांसै जस्लेन बायबायदि अरे दुगिथार जाबायलै गथ'आ जोंहाना सुबनखाता सकआव थांदोंमोन आरोना मोनसे खामानियाव ओमफ्राय जायासै दा खाथियाव फैलायबाय आरो मैथाबारि होननाय जायगायाव लोगोनि कम्पिउटार दखानाव लामायावसो दंहैयो ओमफ्राय जों मोनफैबाय नै जस्लिना अरेन्जनि बिराद फाग्लिथार अरेन्ज जादों मामा ओइ जस्लिन गोथाव सना गगा मोन्दों जायब्रुं ब्रुं आयौ आयै ओइ आबै होन दे अ ओइ आबै होन दे अरेन्ज नांगौबा आबै होन दे आबै होनदे मिनिदोलाय देलाय आहा होनना मिनिलाय इस इदि मिनियो गारस्लायबाय आरोना ओमफ्राय दा मोनानि थाखाय ओंखाम जानो रेडि खालामनो नागिरदों माने थास' रुदों थास'दों नादो संगोन माथो संगोन बालायाव नादो संगोन ओमफ्राय मैया इयो दाउला खास्लाबदोंमोन सेरनै जानाय मैया जाबाय दिन माने मैया जाख'नो हायाखै आरोना दिनैबो जाबावनोसै दाउला खासि दाउ लकेल भाजा ओमफ्राय नाजों थास' जानोसै हाग्रानि थास' बेदर रुग्रोना लादो मोनथारसिगोन आरोना एसे रुइबा सागं साबानो जासिगोन थास'आ हाग्रानि थास' बायहेरायावनो संनो जोंहा लांदां सिदां नाया एवफ्रामखाबाय बिलाहि होनांगोन माननो हागौ दुन्दिया सायबाय जस्लिन देवानिया फैलायबाय मा लाबोदों नोङो हिमायो पकरि मा लाबोदों नों मा जस्लिन पकरा जानोसै जोंहा मा बाथोन बियो पियास बाथोन सोर सावो जोंनियावलाय दुगैनो गोसोआव मोनथारनोसै बेदरा मोनबाय जानोसै सनायाबो जाबाय दा जों जानोसै जोंहा ओंखाम जाखांबाय ना जस्लिन रावदोबो थाया जस्लिना आनै फैनायनिफ्राय गुड नाइट होनदे जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै होनदे मामा आनैमोन होनदे होनगोन र' नाया रायज्लायनो रोंबा दासो बोसोरसे 4 माह जादों ना मामा आरो सानैसोनाव होनगोन ना